होमबा नों आंखौ दा हाबा जाजानो लुबैदों ना हाबा जाजानो बादों? नों होनदों नोंसोरनि गानबा बोराया ओमफ्राय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बैखौबो आङो गुबुन मोनसे भिडिअ बारायनो थाफिनलायबाय। ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ जालायगोन प्रेंकनिनो आरोना, माने आं साननैसोआ माने जायखौ मेखौनो प्रेंकल' खालामगासिनो, जायखौ मेखौ माने साथाम जाबाय आरोना। ओमफ्राय दिनैहाय साब्रै जागोन, दिनैहाय आं आब'खौ खालामनायगोन। ओमफ्रायहाय हागोनाया मिथिया, खिन्थु इसोरखौ हाबा जासिगोन ना फाल्थु खालामबाय थाखायो नालाय, ओमफ्राय थगायदो सानखानोबो हानाय आरोना। ओमफ्राय थेवब्लाबो माबायदि रिएक्सन जायो नायनोसै आरोना, हागोन ना हाया। ओमफ्राय मा होनना थगायगोन जादों माने बिसोर आं इसोरखौ माने बेलेग बाथ्राजों थगायनानै नङा आरोना, बिदि हाबाफोरनिनो मोनसे माबा मोनसे होननांगोन आरो बेनि थाखायनो। ओमफ्राय हागोन हाया नायनोसै, भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय। दानिया आं फन थुनोसै आब'नो, माबा होनो रायलायगोन ना रायलाया मिथिया आरोना, दंना गैया हरग्रोनायनोसै। माथो इनकामिं गैयानो, फन रायलायथाराखै माने गोबावथार जाबाय, ओंखायनो माने गोसोखांनानै हरनो नायनो नागिरदों आङो। फन नाम्बारा इसोरनालाय नाम्बारानो फन नांला खोमा इसोरना, नांगौ मोनसेयाव खोनादों नालाय, ओमफ्राय साउन्डखौ खोनागोन खोनायाखै मिथिला आरो। गुमियासो लांदों नामाथाय मबाइलखौ, हमाखैनो सं हेल' अबाव दं? न'आव फैद' न'आव फैदो। न'आलाय नैयावसो जामानि न'। मा खालामदों? ओरैनो जना दङ र'। नों हले फन हरबाय दोङो, आं खोनायाखैनो रिंट'ना इमान गोरलै गोरलै गाबदो। मानोलाय गोरलै होना दोनद'? होआखै निजानो मा खोनाखोबा? मा ओंख्रि जानाय? हा? मा ओंख्रि जानाय? माबा दालि, बेनिफ्राय बिलाहि टप, ओमफ्राय आलु होनाय, आं आलु होनायसो जायो। गुमैयालाय थांद'? बियो इनिथिं खदाल हैनो थांदो। आंनि भिडिअ नायथाराखै? हा? आंनि भिडिअ नायथाराखै? नायाखैनो र', नेट गैयिखाय। नेट पेक सोआखै? आं हा? फन हरैखाय आंनि भिडिअ नायथाराखै खोमा, ओंखायनोथ' फन हराखै होननानै हरदां। जाहानाव फैनो लुगैयाखै? हा? जाहानाव फैनो लुगैयाखै? थांगोन र'। नोंखौ जाहानावसो लिंहरनो नागिरदोंमोन, हा? जाहानाव लिंहरनो नागिरदोंमोन। 25 तारिखै सोरनिफ्राय थांनो हागोन? ओंखायनोथ'लै, ओमफ्राय नोङो होमबा दिसुन आंनि हाबाखौनो मोनजानाय नंला खोमा। माब्ला? मब्ला माने नोंसोरखौ गासिखौबो लिंहरनो नागिरदों आंनि हाबानि माला वायनो, नोंसा मा होगोन होनना सोंनो नागिरदों। मा होगोन नोंसा? होगोन आरो माबा मोनसे। माबा मोनसे खोन्था, माने नोंसा माबा मोनसे मोजां बुस्थु हरबा जाहा न'आव फैसा बासिगोन ना। Oh my God! Wow! खोन्था। मा हरा गुमियासो मिथिगो, आं मिथियाना। गुमियालाय थांद'? मा? गुमियाबो थांदों। आं नोंसानाव बक्स फालेंसो बिनो नागिरदों। बक्स फालें? आंनो हरनो मोनाखै जों बक्स फालेंआव। उन्दुयो नों हायाव? हायाव उन्दुयो? नों नुदोनो दख' आं मायाव उन्दुयो। होमबा मानो होनदों नों बक्स फालेंआव उन्दुनो मोनाखै होनना? होमबा माथो हरगोन होमबालाय? हरगोन आरो खांसि बाथि। है खांसि नाङा आंनो। खांसि नांथारा आंनो। मा नांगो? आंनो बक्स फालेंसो। दख'ना हरगोन दख'ना। दख'ना दंखायो आंनाव। ए नोंहा ओमफ्राय नों हाबा जानो फैगोन ना फैया होमबा? थांगोन, मानो थाङाखाय? रायलायनायाव फैया ओमफ्राय? मुला? मा होनो बैसागोआ खै थारिखै बायगोन?
बैसागो बायबाय दखन इंराजिनि मोनसे डेट खिथरप्लानसै आंनो बैसागो बायाखै बैसागो इदि माबाफोरासो बायदो बैसागोनि मा थाङाखै खोमाथ' थांबाय माबा इंराजिनि खोनायाखै इंराजिनि 28 आव रायलायगोन बेसाङाव 28 खालि रायलायगोन खोनायाखै 12 तारिख जाबायानो सं मा होनना बुङो माबाया थांगोन जों बैसागोनि दिना आदा कामेला मा होगोनबा बिसा आरो दामि बुस्थु होगोन दे बिसा राजि आंनो मायबा हरनो होनदोंमोन मा खिन्थु खोन्थाग्रोखादे आंनो इदिनो दार' हाबानि सिगां इसेमान थाब खोन्थाग्रो होनदो मायबा गोसोआव थानाय बुस्थु होयो माबा गोसोआव थानाय बुस्थु होगोनबा दाबा बाजेबा माबा होयो ओमफ्राय नों मा होगोन बेखौसो नांगौ आंनो आं होगोन दे माबा मोनसे मोजां बुस्थु होगोन हामा बुस्थु नङा खोन्थाग्रो मा होगोन फ्रिज सुथारनानै होनो हायो नामा फ्रिज होगोन नामा खोन्था बिब'आनो होआबालाय आंलाय हाबाखौनो जायोआनो साबसिन सम होनबालाय फ्रिजखौनो आं सामलायनांगोन फ्रिजखौबा बा मासे माबाथार लुफियाथार मानसियानो अबेसे आंसो लुफिया नोंनाव दा बिदि नालाय आं फानलायनांगोन मा फाननानै थांगोन नोंलाय नङाबा बानायफ्लांखांलै नाव बानायफ्लांबाय रायलायना बेलेगनि बाराय लानानै थांनांगौ बिदि गेलाव फैबायना हर आरो जागोन देसुन हरगोन नों आंनि हाबाखौ मोनजानाय नंखाला दे मोनजागोन दे मानो मोनजाया हरगोन आरो नायबाय थानो हागोन आनैयाबा फैगोन ना फैयाबा ओरैनोसो बुंथारदो जों है ओरैनो होनबा आनैमोनखौ माने रायखाङो नामा साके Oh my god! Wow! र' कुकुलिखौबो लिंहरनि नोंसोर जमा फै खोनायाखै कुकुलिनो फन हरनि दे आङो सानै आरो दं सेथरा सादो फनखौनो हमनाय नङा खोमा हमाखैलै बहा थांदोबा खामानि मावबाय दं जों थबनो हमनो हाया खेबसे हरबावनायनि र' हमाखैलै नुबा थांदै आदसा आं माबा नोंसाखौ बिसनासो जानो लुगैदोंमोन आं मा बिसना नों फैलायनांला दे हाबा जानो हाखायाबो सं बिसनाबो होआबा दे दे फैलायनांला आं गुमैजों माइनाजों फैथो नों ओमफ्राय आंखौ हाबा जाजानो बादिना हाबा जाजानो लुगैदों हाबा जानानै आं बे रखम मस्लामोन नों मा मस्ला मोनदों मोनदों हाबा जानाया मोजां ना हाबा जायालासिनो थानाया मोजां ओइ जाजादों नाय माखौ थिंसार दोनबाबो माबायो मोनस' ओमफ्राय आंलाय गथ'बे हाबा जानानै माबायदि मोनदों नोङो मस्ला हाबा जायाबानो सिख्लाय थानायबानो मोजां जागौमोन मानो मोजां जानो न'नि खस्थ' होमबा नों आंखौ दा हाबा जाजानो लुगैदों ना हाबा जाजानो बादों नों खोथाब्रा नों हाबा जानाय नालाय मिथिगोन ना नों आंनि मथेबा हाबानो जानाङा माने नोंसोरनि गान्दा बोराया मोजां ना
गान्दाला लांनो नागिरनायखानथ' जासिगोन गान्दाफ्रालाय मा मोजां जाखो मोजाङै नखै एसे दलल थायो इसोरनि नखरफोराबो मोजां बा दलल थानाया मोजां जायो नामा आंगि उत्तर मोनसे होआ वाइना पसन्द नों फैदो होमबा आं हाबा जायाबा थांगौमोन दे होमबा दा होनदो नों आंखौ हाबा नोंनि थाखायबो आं हाबा जानांगोन हाबा जानायखौल' खिथादो नोङो दा हाबा जानो लुगैदोंना नों हाबा जा आं हाबा जानो लुगैयाखै इसासो लांनो नागिरदो मासि थगायनाय आं जानांगौ दे सिख्ला मानसिया हाबा नङा नों खोन्था हाबा जाबाथाय खस्थ' ना सिख्लायनो थाबा खस्थ' बेखौल' खोथादो ओमफ्राय नोङो जि मोनसेखौ जासिगोन नों जि सुइस खालामैनो जासिगोन आंनि मथेबा हाबा जाया सिख्लायनो थानायानो साबसिन दे होमबा आं हाबा जाला ए खरसा हाबा जाथ'ला होमबा आं सिख्लायनो थासिगोन हाबा जाखांना सिख्लायनो थानो हागोन दे होमबा आं फनाव खोन्थाहरसिगोन आरो इसाखौ थारिख दाननो फैनांला होननानै आब'आ हाबा जाथ'नायाखै गावसानि गथ'खौ फेदेरनो दांखौ होनगोन आं अ कुकुलियासो मानो न' हमदिबा जोंबो सोंदों अच्छा बेसेरा જે વ્યક્તિને કોલ કર્યો છે सोरजोंबा मा खालामनाखो सोरजों मा खालामनाखो टिफिननो थांदों खामला लानायावनो थगायदोसो आं नोंखौ आं हाबा जाया थगायदोसो आं हाबा जाया जानांगौ जा नङा आं नोंखौ प्रेंकसो बानायदो आं तारिख दाननो फैया खोनायाखै आं नोंखौ इउटुबाव होनो थाखायसो आं हाबा जागोन होनबाथाय नों माबायदि जायो बेखौसो नायनो होननानै हरदां मा आं जाबाय थाखो आंखौ ओरैनो उल्लु होनाय दारदों आं नोंखौ इउटुबाव होनो थाखाय आं एखम्बा कन्टेन्ट गैया नालाय मा उल्लु बानायदिलाय ओमफ्राय आंबो सापिखौ फन खालामनानै सोंहरनोसो नागिरदोंमोन सुरपि गोजान ओनसोलाव मानो सोंदि खसाखौ हाबानो ओरैनो बुंनो नागिरदोंमोन आं मानोथो होनदि ओमफ्राय नों माबानिखौ कुकुलिखौ फन हरबाय थानायाव दाननानै आङो फन हरनो नागिरदोंमोन ओमफ्राय मानोथो हरदि फै जाना खनसे आलासि जानो फैनो मोनथारनाय नंला सं थांगोन र' आइया गाबोन साइकेलसो हरदो आंनि भिडिअ नायनायबा नों मिथिगौमोन ओंखायनोथ' नोंखौ आंनि भिडिअ नायगोन नायगोन सोंग्रोखादों सिख्लाखौनो हरनो हादो दिनै